गाइस जोंहानाव मोनसे मोजांथार बुस्थु माबाना दं आरो नै गाइस ओमफ्राय नै एकदम नै जाना खान्थालानो माबा मोनबाय आरो बेलेगफोरा रादना जिरायाखै मिथिथ'ला नै मोननानै एकदम बया गुरैसो जाबावबाय आरो बया मोजां मोदोमबाय दं आरो गोसोआ मोदोमजों खवा दंना गैया ओमफ्राय मिथिया खवायानो गैया खोमा मोनसेबो बख'लांसै सेखा लाबोनांगौमोन माजों हागोन आथा नांजागोन बख'ना लाबो ओरै खवायानो गैया खोमा जि मोदोमबाय दं ओमफ्राय अ इखौ जायो सोरबा टेपा पानो ना नानि गैया खोमा मोनसेबो दिनै नायनाय खवायानो गैया खोमा जाद जादसोलै खान्थाल फिथाइयाबो मोदोमबाय दं बेसेबा सेखालाय ए बोखा मोजां ओइ मा दाखो नैलाय मोननै ना मा दं खोमा नोङा मोननैखौ जायो गैया ओइ नोङा बे मा जातनि खान्थालनिलै गैया दं खोमाथ' गैया ओयो ओयो इलाय बेगरानो दंमोन मोनसे नायनायनि आं जानाय नायनि खान्थाल बेगर दंलायोमोन एसे आरामनो जि मोदोमखादो मोननैल' दं थाइसे फिथाइयाव बेगरानो गरनैल' नानानि मोनजायासै नानानि मोदोमबायल' थाबायना गोमोन गोमोन मोदोमसोगारबाय जानो लुगैलायबाय जोङो बेगरानो गरनैल'थार गारनोसैलै गैया फिथाइयानो गैया नानि ओरैनो मोदोम होबाय दं जोंखौ जानो लुगैलायनाय गोजौनिखौ गोजौना मोनाखै सं रायाखैलै नानि बारा रायाखैनो बारा जानाङालै जानाङा रायाखै बबे रादैलाय मोननाय हिसाबै राबायबो जानांगौलै एसे फिसायानो राबायबा नो राबायबो जानांगौ गेदेर नायनानै हाननोबा मोदोमबाय थाथोलै गारना दोनसां एसे थुख्लायनांगौ न'आव सोरिफाजोबगोनसो खोमा गासिबो बिदिनो नारबाय थाइखो बारा सोमावनाङा ओरैनो एसे गोरा गोरा नाना हरबाय था होमबानो जागोन आं दाख्लै बिदि नानानै गोलैहोदोंबा फैफाजोबगोन होनबा थाइबा मानि दङ खेबसेनो नोङा लासै लासै मोनसेखौल' नारबाय था नो मबाइलखौ लाथ' होमबा ओइ मानसिना नांफैजागोन दे खिन्थु रोङाबा गिदिर जाबाय इयो जानायालाय राबायबो जानांगौ गिदिर माने नाङो नांबाथाय थैखागोन खान्थाल बिफाङा नांफैनांगौबा फिथाइया बै बारनो नागिरदों आरो नुगोन ना नुवा दा र' आं नोंसोरनो खिथिनि नै बियो ओइनो गन माबानाया इखौ आरो लानो नागिरदों ओमफ्राय जायाखैनो आरो ओइ बारा मावनो नाङा गोलै लाजोबगोन इयाव लासै लासै नां मोनबा दंखायो मोनसेयावनो थाइबा दंखायो मानो हाया इखौ गाखोनो होनांगोन सोरखौबा आदा बिबुं आं मानो लुबैदों ओइ दिन जालायला दे थ' थांसै गोजौआव गाखोहैनि खेबसे ओहो दे आं हमा गारां गाखोनो हागोन आरो गायसिनो